आं बबेयाव दंफैयो नोंथांमोना एसे ब्लार नुदों जानांगौ आं एसे देखायनोसै नोंहा नै आयु ओइ मोनबाय दा आदा ने नाया मोनबाय एसे अयथासार ना मोनदों दिनै अयथासारनो अयथासारल' नङा बुरजा बुरजा दा एसे देखायनोसै दिनैहाय नै सोर बोरै नुदों अयथासार मानसि दंखायो आरो ओरैहाय नै नायहरदो नुबाय दा ओमफ्राय ओरैहाय साहा खुसियाबो मोनदों ओमफ्राय खोनाबाय दा बिराद गिदिर गिदिर माबा मोनदों आरो ओरैहाय नै मानसिफ्रा जोबनो गैयै जोमै जोमै जोमैल' फैखादों एसे कमेन्ट हरनो हागोन नोंथांमोनाबो हमनोब्ला एसे थाब थाब फै आं बबे जायगायाव दंफैयो बे खाथि खालानि नायब्ला थाबैनो खबाइ लानानैहाय मुसारिफोर माबा माबि दरा लानानै जेखाइफोर लानानै फैखा थाबैनो मोनबाय मानसिफ्रा धामाका दिनै ना अयथासार गोबां गोबां मोनबाय अयथासार बुरजा बुरजा मोनबाय बामि थुरि जोंनाथ' बर' माहारिफ्रा ट्राइबेल माहारिफ्रा गोदोनिफ्रायनो ना जाग्रा ना हमनाय गुरनाय नानानथा रोखोमनि आदबजों हमनाय जेरैहाय जोंनाथ' ट्राइबेल माहारिफ्रा जाजोबखायो जेरैहाय खांख्राइ गांजेमा सिंखावरि साम' दा बेबायदि हमगासिनो दं आरो नै ओरैहाय नायनानै लादो नै बिराद बुरजा बुरजा मोनबाय बहाय दं मा जायगायाव चिरांनि ओरैहाय बान्दुगुरि स्लुइस गेट बलायदों ओरैबायदि गिदिर स्लुइस गेट दै ओमफ्राय नाया दामाखा मोनबाय था आं भिडिअ'आवबो होनाय एसे ना हमग्राफोरजोंबो एसे रायज्लायनाय जादों एसे इन्टारेस्टिं दाहाय होगोन आं मोना भिडिअ दा ओरैनो जास्ट अनलि लाइभ फैदों आङो कमेन्ट खालामहरनो हागोन प्रमिला हाज'वारि मा जायगा फ्रेन्डस चिरां जिल्ला खैला मैलानि साहा बान्दुगुरियाव नै फुरा हमगासिनो दामाखा नुबाय दा ओमफ्राय ओइथिंजाय नायदो मानसिया माबायदि जोमै जोमै एम्फौ बायदिल' दङ खुसिया बायदिसिना मोनबाय आरो ओमफ्राय एस बि प्रडाक्ट होनदोंनो बेसे मोनखो आदा मोनगासिनो दङ बिराद बुरजा बुरजा मालायफ्रा मोनग्राफ्रा नेहा बाजारनि साहा नामा आदै औ साहा बे बान्दुगुरि फिल्डआलाय फिल्डनि एसे सोनाबथिंजाय दालाय माबा गैया स्लुइस गेट गैया बे स्लुइस गेटआवनो हमदों थाब फैनानै हमफै जेखाइ लानानै मोनगोन खाथिखाना एलाय नै मालाय सोगासिनो दङ नै नायदो सोग्राफ्रा खबाइ बुंथ'वाखै आदा खबाइसे बुंबाय ओमफ्राय दा लायबोबावबाय बैयाव साइड लानानै दोनदों मालाय नुबाय दा प्रमिला आदै दहायनो मिथिबा थांजागौमोन ए आंबो फैनानै नायबायल' थाफैबायना थांनाय बोसोरावबो जों गोबां हमनानै एवजाखादों ओमफ्राय नै देग्लायनि बोसोरावबो फैबाय आङो ना हमनायाव ओइ दा हनै मालाय मोनदों फुरा नै दामाखाल' जादों ना हमनाया मालाय बामि हाबदों बामि गाखोदों आं गाखोदोंसो होनदों थाब थाब फै थाब थाब हमनोबा आं एसे बेक केमेरा होनानै देखायनि दे नै नुबाय दा फुरा मालाय हमग्राफ्रा हमगासिनो दङ नै ओरैहाय मोनबायलै मालाय नै बिराद बुरजा बुरजा मोनबाय नानिनिबो मोनबायदां खबाइ बुङाखै नोंसिनिया देरगासिनो दं दि फुरा ओइ ना मुसुनाव थांनोसो नागिरबाय खायसेनिया ना थोबाय बुंजोबखादों ओरै साहाथिंजाय बरथिखा मानसिया आयु सुजेन नोंना बेया हमाखै नामा फंबाय मा जायगायाव जोंना हमाखै स्कुलावहाय जोंना मानसि दा टिउसनाव लाबोनांगौ लांफैनांगौ दं नालाय बेखायनो फैयाखिसै आरो ओमफ्राय दा आं फैदों फैनायालाय हमगासिनो दङ नै ओरैबो फुरा नुबाय दा नै बसआबो खेबगासिनो नै बै औवा मुरा मुराजों फुरा बामि दंखायोलै फुरा बामि दंखायो हाब स्कुलाव थाङाखिसै ना नोंसोरो ना हमनो दिनैहाय लस जालायबाय दा स्कुला बरिया बरिया ना हमगासिनो आं एसे दावखोलांनि ओइथिंजायबो दं नै सोर माबायदि ना हमदों आं एसे दावखोलांनि दै हाग्रा हाग्रासो गिदिंनांगौ नै
गाखोआखै बामि सिदि हाग्रासोखा नै हाग्रा सेर सेर सेरसो खिबां गालाथोंसै हयसो लाइफसो होखादों ए नै माथो आसोला हा ना हमनांगौ खामानि थांलायदोरा अयथासार गोग्रोमदोंलै नै मोनाखै आथिङाव गासिनानै दंगासिनो आरो हालुबदोब्रा आफाथालायाव ओरैहाय नै दै सिंनिखौ मिथिबा आयौ नुहुरनाय बायदि एसपि प्रडाक्ट फैरा खाथियाव आरो नायलाबो सोर सोर मोनदों दैनिफ्राय गाखाङाखैलै नाखौनो दिन्थिनो हाथ'वाखै ने आदा दिन्थिनो मोनाखै बाजैया हमदों ओरैहाय नै फुरा न'आव मानसि दङमोनला थांजागौमोन हमनो फैजागोन रा फैदोलै बा ना नों न'आव गैया बेनोलाय मा ना मोनखोलाय हनै वामाय ओरैहाय थिगल'खालै हमनाया खमा गैया गैनायालाय हलाय आखेबे मनासो जाबाय हमनायालाय फैनाया थांसै हमबावगोन दा नायनि मा ना आयु खोथि गोजासोखा नुबाय दा नै खोथि गोजा मारिबो बिराद गिदिर ना खोथिया नै माबाखायसो मबाइलखायसो फिसा फिसा नुदों हासिजों गोदैथ' ने आदा खोथिया बिराद गोदै आंबो दाखालि जाथेनायाव मोनखांबाय अयथासारनो नै ओइथिंजायबो हनै माबागासिनो दङ मानसिफ्रा ओरैबो रेडिल'खा नै आं ओरै थांनोसैलै गाहायजों अयथासार मोनबाय मानसिफ्रा गैया जोंनिया ओमफ्राय नायबाय नायनोल' जाखादों ओमफ्राय नोंलाय गैया नै गैथ'आ बेयावनो अयथासार ना जाथेदों दिनै लामा बोरैबासो फैब्रबाय नामालै आंलाय ओरै हाबजागौमोन हाबजा लामायानो गैया नै हाग्रा